नैबे समावहाय जोंनि आसाम सरकार बिटिसि सरकारनि बिथोन बादियै मोनफ्रोमबो बिसिडिसि लेभेलाव एबा पन्चायत लेभेलावहाय खेल महारन गेलेनायनि मोनसे जुजिनाय मोनसे हाबाफारि दिनैहाय दङ। दा बे हिसाबै बे खेल महारन बनरगाव बिसिडिसिनि सिङाव बे हाबाफारिखौ दैदेननाय मानगेदेर बिसिडिसिनि चेयारमेन बिथां आरो लोगोसे बे हाबाफारियावनो दतमा डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्राय बाहागो लानो हानाय दतमा डेभेलपमेन्ट ब्लकनि अफिसियेल एबा इन्जिनियार रेंमा बिथां लोगोसे बिसिडिसिनि साफ्रोमबो सोद्रोमा नोंथांमोन बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि बनरगाव गोजौ आरो गेजेर फरायसालिनि साफ्रोमबो फोरोंगिरि नोंथांमोन मेडिकेल डिपार्टमेन्टनि अफिसियेल बिथांमोन आरो जोंनि बनरगाव बिसिडिसिनि सिङाव बायदि बायदि बिबान लानानै खामानि मावबोनाय बिबानगिरि नोंथांमोन आरो दिनैनि बे खेल महारन हाबाफारियाव गेलेगिरि हिसाबै बाहागो लानाय बनरगाव गोजौ गेजेर फरायसालि आरो बे खाथि खाला ओनसोलनि बनरगाव बिसिडिसिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय बाहागो लानाय फंबाय बिनानावमोन गिबियावनो आं नोंथांमोननो गोसो गोरबोनि मोजां मोननायखौ फोरमायदों। खारन दिनै सरकारनि निर्देश बादि जोंहा बनरगाव बिसिडिसियावबो खेल महारन बे हाबाफारिखौ जागायनो आखायाव लादों। आङो गोलाव बाथ्रा बुंनाय नङा, खालिबोल' दिनैनि बे खेल महारन बे हाबाफारिनि सायाव जोंनि रायजो राजा जोंनि गेलेग्रा फंबाय बिनानावमोनहा जाहाथे बिनि कनसेप्टखौ हयतोबा गोबाङानो मिथिया। दा बेखायनो आङो बिनि कनसेप्टखौ गुसुङै बुंनानै आङो बेखेवनो सानदों। दा खेल महारन मुं दोननानै आसाम सरकारा जोंहा खाथियाव बिटिसि सरकारबो दङ। बे खेल महारन नाम दोननानै दिनै ग्रासरुट लेभेलावहाय मोनसे गेलेनाय खारनाय बारनाय बेनि मोनसे जागरण लाबोनो नागिरदों आसाम सरकारा। खारन जों मिथिगौ आथिखालाव गेलेनाया बे फुटबलानो जा भलिबलानो जा एथलेटिक खारनाय बारनायानो जा बेवहाय गावनि देहाखौ थिग लाखिनायजों लोगोसे आथिखालाव गेलेनायखौबो मोनसे बिराद गोजौ थाखोआव सरकारा दिनै लानो नागिरदों। बेनिखायनो दिनै आसाम नाङै जोंनावहाय बिसिडिसि बिटिआरनि बारै पन्चायत बे ग्रासरुट लेभेलनिफ्राय जोंनि फंबाय बिनानाव जोंनि लाइमोनफोरखौ गेलेहोनायनि मोनसे स्कप लानानै दिनै सरकारा बे हाबाफारिखौ लानाय जादों। ओंथिया बेनो जोंनि सरकारा गेलेनायनि फारसे सुबिदा होनायनि गेजेरजों माने मानब समाजखौ डेभेलप खालामनायनि बेयो मोनसे टारगेट एबा कनसेप्ट। दा बेखायनो आङो दिनै खावलायदों बनरगाव बिसिडिसिनि चेयारमेन आरो बिथांनि टीम जोंनि सरकारनि जेरैबायदि निर्देश बे निर्देशखौ मानिनानै दिनै जेखिनि अर्गेनाइज खालामबाय बिनि थाखाय आं बिथांनिसिम आरो बिथांनि टीम बयनोबो आङो गोसो गोरबोयै मोजां मोननायखौ फोरमायो। दा दिनैहाय बे खेल महारन बे गेलेनायनि जे लेयार बे लेयारा जाहैबाय थाखोआ जाहैबाय मा दिनैहाय बिसिडिसि लेभेलाव गेलेहोनाय जागोन। फुटबलानो जा भलिबलानो जा काबादियानो जा बे दिनैनि गेलेहोनायनिफ्राय माखासे मोजां गेलेग्रा
जायफोरनाखि राफोद मोजाङै गेलेनो रोंगौ मोजाङै गेलेनो हानाय जोंनि गेलेगिरिफोरखौ सायख'नाय जागोन नङा होमबा सायख'नाय जागोन बिसिडिसिनि बे दिनैनि गेलेनायनिफ्राय 15-16 जन हयतोबा सायख'गोन बेनिफ्राय एलएसिया नैबे बिटिसि समष्टिखौ बुंनाय जायाखै एमएलएनि समष्टि बे एमएलएनि समष्टियाव जायफोरनाखि दिनै सायख'जागोन बिथांमोना गेलेगोन आरो बेनि उनावहाय एलएसिनिफ्राय गेलेखांनानै डिस्ट्रिक्ट जिल्ला पर्यायाव गेलेगोन आरो बेहायबो सायख'जानांगोन बेनिफ्राय स्टेट लेभेलाव गेलेनो मोनगोन बियो जाहैबाय मा गेलेनायनि लेयार थाखो बियो दा गेलेनायखौ ओरैबायदि मोनसे केटेगरि खालामनाय जादों आन्डार 19 बोसोरनि सिङाव थानाय जोंनि लाइमोनफोरखौ मोनसे आलादा मोनसे केटेगरि होनाय जादों आरो बेनिफ्राय 19 बोसोरनि एबा बारा एबा गोजौआव बेबो मोनसे केटेगरि हिसाबै गेलेहोनाय जादों दा एसे सिगां आङो बुंसिगौ बिसिडिसिनि सिङाव बे रोखोमनि खेलाया सोलिगासिनो दङ आं बेखेवनानै फैबाय दिनैहाय देरहानाय जेननाय बियो गिदिर खोथा नङा फुटबलानो जा काबादियानो जा भलिबलानो जा नोंथांमोना जे बे खेल महारनावहाय गेलेनायनि बादायलायनाय गिदिर बादायलायनाय बे बादायलायनायाव जे बाहागो लाबाय नोंथांमोनहा बेसे गिदिर खोथा दा बाहागो लानायनि गेजेरजों आङो आसा खालामदों नोंथांमोनहा मोजाङै खेलानि नियम निति रुलखौ मानिनानै जाहाथे गेलेयो आरो माने नोंथांमोनहा जाहाथे सेलेक्सन खालामजायो दिनै मोजाङै गेलेनायनि उनावहाय जाहाथे एलएसि लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेल आरो स्टेट लेभेलाव जाहाथे नोंथांमोनहा गेलेनो थाखाय स्कप मोनो आं बेखौ बनरगाव ओनसोलनिफ्राय आङो मोनसे लुबैनाय थादों हाबिलास थादों किन्तु बे हाबिलासआ आंनि लुबैनायजों जानाय नङा आं खालि लुबैनो हागौ नाथाय नोंथांमोनहासो बेखौ मावनानै देखायनांगोन बेखायनो आङो गोलाव बुंनो सानला आसा खालामदों दिनै जेसेबांखि टिम जाया मानो साफ्रोमबो नोंथांमोनहा जाहाथे खालिबोल' बाहागो लानायनि नामाव बाहागो लाया मोजाङै गेलेनानै देखायनो हायो आरो सरकारनि मोनसे कनसेप्ट सरकारनि सिन्था जे आथिखालाव गेम एन्ड स्पर्ट्सखौ सरकारा बिराद गिदिर मोनसे माबायावहाय लांनो नाजादों मा थिग दङ जोङो मालाबा नुयो सरकारा बायदि समाव बायदि पलिसि लायो डिसिसन लायो दिनै हयथ' गोबां सोरबा बेवहाय गेलेनो थाखाय फैनाय एबा फैयै गोबां मानसिफ्रा रेजिस्ट्रेसन खालामदों होननाय आं खोनायो रेजिस्टार खालामनाया खोब मोजां जादों खारन आंहा मोनसे आसा दङ दिनैनि बे खेल महारननि गेजेरजों इन फिउचार सरकारा हयथ' माबा मोनसे हयथ'बा ट्रेनिं हयथ'बा लायनो हागौ जेखि जाया बबे समाव मा लागोन लाया बेखौ दिनै राइट नाव दा बुंनायनि सम नङा नाथाय सरकारनि सिन्थाखौ नायोबा बिदि नुयो आङो गोलाव बुंनो सानला मिजिंथिबाय दिनैहाय बिसिडिसिनि खावलायनाय बायदि नोंथांमोनहा बयबो लैहोर फैनानै बाहागो लानायनि थाखाय आरो खेबसेबाव आंनि मोजां मोननायखौ आं माने फोरमायबाय लोगोसे जाहाथे बे हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायनानै सानसे लाखो आं मिथिला 9 दिन बे जागायनायनिफ्राय जोबजासे जाहाथे बयबो लैहोर बाहागो लायो आरो खेल महारननि हाबाफारिखौ जाफुंसार होयो आं बेखौ मिजिंथिनानै दिनैनि नैबे जागायजेननाय हाबाफारिखौ बेखिनि बिबुंथिनि गेजेरजों बेखेवबाय होननानै आं फोसावनाय जाबाय गोजोन्थों।